थ' बरायबाय थ' गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय थ' नोंथांमोना आं ओरैबायदि मोनसेनि एपनि खोन्थानो नागिरदों जेराव नोंथांमोना रां खामायनो हागोन आरो गोरलैयैनो थ' नोंथांमोना गिबि गिबियावनो डिसक्रिपसनखौ चेक खालाम आरो बिदिनो नोंथांमोना रेजिस्टार खालामना लादो बिदि हाबलांनाय लोगो लोगोनो बेफोरबायदि नुगोन नोंथांमोना बिदिनो गोबां गेम दं बेयाव जेराव नोंथांमोना गोरलैयैनो रां खामायनो हागोन आरोना थ' बेयाव नोंथांमोना रिसार्च खालामना लाग्रोनांगोन बेयाव नै गोसोबायदि नोंथांमोना जेसेबां रिसार्च खालामनो गोसो खालाम नैबे 20,000 हालागै दङ नाथाय बिब्दि होननानै नोंथांमोना ओरैबायदि गोरलै दै लोंनाय बायदि गोरलै रां खामायनाय होननानै साननानै लानाङा थ' नोंथांमोना नैबे ड्रागन बिएस टाइगारखौ नुगोन थ' नोंथांमोना गोदो गोदायनिफ्रायनो गेलेबोगासिनो ड्रागन बिएस टाइगार जेराव नोंथांमोना गोबां रांबो थैखांबाय नङा होमबा थ' नोंथांमोना गावनो मिथिखायो थ' बिदिब्ला जों मायाव होखो आंबो मिथिलाय लांला थ' मायाव 100 थाखा होदोंमोन थ' दिनै 7, 10 दायो जोंनिया नैथिं देरहाबाय फाइनालि देरहाबावबायसो दां नै थ' बिदिनो जों 292 रुपिस मोनलायबाय थ' बेफोरबायदिनो जोङो ओंखारबोलायबाय आरो बेयाव नै जोंहा रकेट होननाय गेम दं जेराव नोंथांमोना रकेटखौ लन्च खालामना होनांगोन बिनि उनाव नोंथांमोना जेराव बाइट खालामदोंमोन बेयाव जुदि नोंथांमोना खालामदोंबा जेसेबां एक्सपायार लांदों बेसेबांनो नोंथांमोना रांखौबो मोननो हागोन थ' बेफोरनोथ' आंनि खर'आव बारा हाबलायलाङा नङा होमबा थ' जिखियानो जाया मानो थ' जों बिदिबा दावगालांनि थ' बिनि उनाव जोङो नै माबा फ्रुइट्स थ' बेथ' स्पिनावनो गोलैयो थ' नोंथांमोना जि फिदिंलाबायबानो माखासे रांफोरखौ मोनलाबायनो हागौ आरो लोगोसेनो माखासे रांखौ हरलोगारनो नांगौबाबो जानो हागौ नैबेबो थान्दार मा बेयो जिखुनु जाया माने थान्दार फायारनो थ' बिदिब्ला नोंथांमोना नायदो बेयाव थान्दार फायारनो थ' बिदिनो फिदिंलाबायबाय थाबानो मोनगोन बेयावबो थ' बेयाव उइथड्र मानि बेयावथ' नै रिमेनिं बेलेन्स माबा माबि दङ थ' जेराव उइथड्रआव थांनानै क्लिक होबानो थांगोन होननानै बिथांमोना बुंदों थ' नोंथांमोना गोसोबायदि बेयाव माबायदि पार्सेन्ट मोनगोन मोना एबा माबोरै गेलेनांगौ माबोरै गेलेनाङा बेयाव माखासे नटिफिकेसन एबा बेयावनो गावसिनि एप्सनि नटिस दङ थ' नोंथांमोना मोजाङै नायनानै ला आरो नोंथांमोना बिदिब्ला माखौथो नायनानै थादो नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंकखौ नागिरनानै गेलेहैदो मा नांगौ होनदों मा नांगौ होनदों आलु लाबो ओमफ्राय लाबो मैथा लाबो बायो बानलु लाबो नांगौआ जोबा होफैया रावबो होफैया मानो होफैया आं हमनो हायासै नोंसोरखौ आं बिदि फिसिबाय थानो हायो आयौ बानलु लाबो आलु लाबो मैथा लाबो गासिबो लाबो लाबो साइडआव गोजा दंलायबावो नायदो बिसिना आयौ लोंनानै सिथिहाय जाजोबखाबाय 1700नि जौ लोंहोबाय बिसोरनि दिनै 1700नि आयौ दामखौनो दामना नायनो हागोन नै 1736 आरोना रायजोफोर 1736 आफ्टार डार्कनो दामा जोबजोब्बाय ओमफ्राय नैबे बादबाजार गंसे लोंनो हादों होननानै जानाङालै हारसिं सिबिलाङो हारसिं सिबिलाङो मिथिबाय लोंनो हादों होननानै दालोंखा आफ्टार डार्कआ मागना 1700 मोनलोंफेरदोंमोन मालाबा मोनलोङाखै बुजिबाय खिन्थु खरा लोंजाब जोंनाया लासै लोंनांगौ बेखौ हायना हो फाग्लानो माबाया आलु जहला আমার কি লাগে আরো চাউল লাগে আমার चावल मोजां बुखायो माइरबो दा जाखांजोब्बाय आरोना रायजोफोर ओमफ्राय दा नै बिमा रानगासिनो दङ जाबायबो साले आरो दामना नायनो हागोन बैसागुनि बे थिङाव गासिबो अमा गोरानजोब आरोना ओमफ्राय बै साइडनि गोजा सेसा बै फिसा सेसाजों अमा गोरानजों दं खासिथाना सिथिखायनोसै आं आयै सनाफोर रकि बिकि मिथि दुगा उखैजोब्बाय लोखिफोर ना र' जानोसै आयै दुगाया लावहाबलायबाय नै ओमफ्राय साले लोंखांबाय गैला नालाय लोंखांबाय माथो नोंलाय होआ आयौ होआ जाबाय दासो 1700नि मोनलोंबाय नैबेनो आरो रायजोफोर अमा गोराना ओरै सेसा गोजा अमाजोब नै बैसागुनि फाग्लासो मा होनदों मेगना नायजाखालायबो सालायनालाय आं जेबो जायाखैथ' उनखि नुखाबाय नोंखौथ' बयथिबो आं एसे नेनोसै बिसोरखौ लानानै नङा फिसाल' होयो आयौ सासे बुसोगासिनो जाहैदों जाना होनबाथाय बै बारग'आ मैथा बाथोन नांबावोसो मैथा बाथोन सफैगासिनो दं र' सफैगासिनो दं नङा अमा हाराफ्रा मोनसे दागा सालायनायसै लागायजोब आइलानाबो माथो अमाखौ मोजां जाजोबदों दौदोंल'सो माथो तेजपात बिलाइखौ जानांगौब्रा बिबुफ्रा फारायनाया मोजां जायो तेजपात बिलाइ जाबा आं जायालै फाग्लासो
हाइग्रा नायब्रा बिदि हरगासिनो भिडिअनि मारै होनदों आंखौ रायनो हानाय बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव रावबो उजिथ'वाखै बेंकक दुबाइ थाइलेण्डनि बायदिसिना दन दिल्ली बे बेंकक एरिया दुबाइ गासिबो ओरै एरियायाव आंखौ गिजोबो दनफ्रानो गिजोबो नामा आरो नोंलाय नंखाय खेरानिसो होनबावो जोंफोरलाय ओरै बेरायजोबनाय मानसि जोङो बेफोरलाय माब्रा खमसे जाखो होनदों बे ओंखामखौ खमसे लाखो बे आइलां खेनब्रै ओइ नै आइलां ना बदियाफोरालाय खनसे खनब्रै जाबाय नामा ओंखामखौहायबो लोंसोमबाबो जासोमनायल' फाग्लासो फरायखानाय होनदों माखौ जाबायना जाहैदों र' जाहैदों हाला ओंखामखौनो जानो लोंग्रोनाय एसे जाबाय नालाय ओंखामखौनो लिंसार थुआ जाफोरजोबबाय दुगैखांनानै आरो नै मानसिफ्रा गंसे लोंबावसै जाहैदों आफ्टार डार्कखौ दहाय मोनसे लोंखांबायमोन आरो रायजोफोर आफ्टार डार्क फाग्ला बायदि दाम गोसानि नङाबानो लोङा नायदो दामखौथ' आं नोंथांमोनाव दहाय खिथाखादोंमोन 1736 आरो रायजोफोर बेनि दामा नै फकास खालामनानै खिथानां 1736 बेयो 1736 फाग्लासो आफ्टार ड्राग फ्रेस जाना लोंबा देहाखौ थागर मोनो आफ्टार डार्क मोनो नङा गंनै जाखाबाय दानो